Sri Photo number 5, Kasturba Gandhi Balika Vidyalaya, Bhairgaon. Fatni Dojibreti Busara Jutumaya, Odalguri Zilani Dimakus, Taminba Dimunugurau, Jagasina Dong, Arabiao Dine, Borotunda Patni Gutar, Bilako Bihanizing Legacy, Nongplong Pornissiman Bonai, Arun Pornissiman Bonai, Behava Paria Suligasino, Arabi Jutumaya, Mansi Zoroka Hava Parilana, Beza Hibai, Boro Nongoi, Boro Bimarau, Nongoi, Subungura, Gubun Harini Subungura, Boro Raukuma by the Saina Haden, Bini Takai James Saurai Laden, Jutunden, Arabihai Gabang, Gubun Harini Mansipra, Boro Rauko, Butangane Lakinai, Joga Hanai, Aro on Saini, Makase Batsako Bitamuna Permaiden, Arajang. Gokrungai dine फोथायनो हाबाय जे बर' रावा बर'फोरनि गेजेराव थायालासिनो बे गुबुन गुबुन हारि माहारिनिफोरनिबो रायज्लायनाय मोनसे लिंगुआ फ्रांका महरै फोनांजाब राव महरै दिनै बर' रावा मोनसे महर मोननो हाबाय आरो बे सावराय जथुमावनो गोबां जोंनि रिसार्च स्कलार्सफोरखौ रोंगौसाफोरखौ जों लेंहरदों बिथांमोननि बिजिरसंनायनि गेजेरजों बर' राव थुनलाइ आरो हारिमुनि बिथिङाव बर' समाजनि बायदि समाजारि जेंनाफोरनि सायाव माबोरैहाय लामा संदाननो हायो बे बाथ्राफोरखौबो सावरायनाय जादों सुंथाबै बुंनोब्ला बर' थुनलाइया गोदान नोजोर गोदान बिथिं आरो गोनोखोआरि सानस्रिफोरजों दावगानायनि जुरिजेननायखौ बे जथुम्मानिफ्राय जागायजेनबाय मैयानि जे गिबि थान्दै जथुम बेहाय थान्दैफोरखौ बरायनायल' जादों आरो बेखेवनाय हाबाफारिया जादों दिनै नैथि जि थान्दै जथुम जिरायगोन बेयावसो बर' थुनलाइ आफादनि मावफारि आरो बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि जेंनाफोर बर' राव थुनलाइनि माखासे मावनांगौ खामानिफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जासिगोन आथिखालाव नोंथांमोना बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय थादों नाथाय बर' बिजोंनि जे माखासे जेंनाफोर बे कलेजआ माने प्रभिन्सियेल जायाखै माखासे माने बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ बे प्रभिन्सियेल जायाखै बेनि सायाव मा इनिशिएटिभ लादों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव गोख्रों जों बिबुंथि होबोदों जे जोंनि बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दं फरायसालिमाफोर दङ बेफोर जेंनाखौ फोजोबनांगौ नाथाय सरकारनि माखासे पलिसिफोरा रोखा नङैनि थाखाय बे बिथिङाव जाफुंसारनायनि महर मोननो हायाखै दिनै बिटिआरआव थानाय कलेजफोरखौ काउन्सिल प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय नाथाय बोसोरसे जालांबाय बिथांमोननि दरमाखौ दाबो रिलिज खालामनाय जायाखै मानोना बेयाव स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्टनि गेजेराव पलिसिया दाबो गोरोबाखै बे बिथिङाव गभर्नमेन्टआ गोबां मावनांगौ दङ जों दिनै दाबि खालामदों जाहाथे सरकारा बे बिथिङाव गोख्रैनो राहा लानांगौ बिटिआर सुक्तिनि 6.3 क्ल'जखौबो दिनै आबुं महरै मावफुंनाय जायाखै बेखौ मावफुंनांगौनि बेलायावबो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेयै बिबुंथि लाखिबोदों सरकारखौ खावलायबोदों नाथाय सरकारनि गोरोबनाय जि पलिसि काउन्सिल आरो स्टेट बे मोननैबो सरकाराव गोरोबनाय पलिसि गैयैनि थाखाय बे जाफुंसारनायनि महर मोनाखै जों मिजिंथिदों जे थाबैनो जिहेतु बाजेट सेसन जासिगोन बेयाव जोंनि बर'नि जायफोर थान्दै दङ जोंनि एमएलएफोर दङ जोंनि एमपि दङ जोंनि मिनिस्टार्सफोर दङ बिथांमोना बेहाय बाथ्राफोरखौ गेबेङै लाखिनानै जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो बिथांमोना मावफारि लागोन होननानै जों आसा खालामदों